हाग्रानिफ्राय ओंखार, बबेनिफ्राय ओंखारबोखोलाय? अबेनि मानसि नोंसोरलाय? साउथ आफ्रिकानि नामा? नांथाबाय नै मानबायबो। दुद्राबा फैलै। मानबायनाबो थांगोन आं होननाय बायदि नांथाबाय नै बिखुङाव। सोरथो फन हरबाय थायोब्रा? बिसोर जाहैबाय नै एकदम माबा लेडि गें। मा होनदों गारिया फैलायबाय। नैबे जाहैबाय ना, जों गासिबो सफैबाय दै। दायो जोङो बेयावहाय आं एसे दिन्थिलांसै, मानसिफोरखौ एसे दिन्थिग्रोसै नै। आं माने दिनै गाखोबाय आरोखि लख्रा मारै दै, हाग्रा गेजेर नालाय नै ओरै सारि राउन्ड सोब। ओइ फिउलायदोलै, दिनै गाबोबालाय मायदि गाबो माथो। ओइ बै मा, ओइ मालै बिलाय देन्जार। आङो दाना नैबेखौ एसे दिन्थिग्रोसै आं मानसिखौहाय। नैबे उन्दुगादुरिसो दै बियो। ए बिदि गाबबाय थायो। गाबबाय। बे जाहैबाय ओरैबायदि हाग्राजों, बे हाग्राखौ जों गिदिंजोबगोन दिनैहाय। खिन्थु जोङो मानि थाखाय गिदिंगोन आरो बेयाव जोङो मानि थाखाय फैदों बेखौ आं लास्टआव दिन्थिलांगासिनो दै। जों जाहैबाय गासै इसोरो सानै साब्रै, आं साबबा, आंजों साबबा आरोखि। बिसोरो दा बिसोरनि खिथु खिथु थांफानांसिगोन आङो, बिसोरो बोरैखि थाङा मानो। जायगाया बे दै। बे जाहैबायना जोङो साब्रैजोंहाय दिनै नैबे हाग्रा गेजेराव मानि थाखाय फैदों आरो जोङो बेयावहाय मा लांफैदों इमान हाग्राबारि गेजेराव। आरो बिसोरो ओरैजाय हाग्रा हाग्रा थाबायदों दै। आंबो दायो थांगोन गेजेर, माने ओरैबो हाग्राबारि ओरैबो हाग्राबारि, बे गेजेरावहाय। ओमफ्राय ओरैजाय दै दङ। मा होनदों? औ थाखुमबोखा नै बिसोरो हाग्रायाव हाब्बाय आरो ना, आंबो दायो हाबगोन। ओमफ्राय बेयावहाय मा जाहैबाय ना, नोंथांमोनखौ आं नैबे भिडिअखौहाय खिन्थु नैबे दिनैहाय आङो नैबे ब्लग भिडिअआवहाय नोंथांमोनखौ खावलायबाय जे नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। जों जे बेयावहाय साब्रै, आंजों साबबा, जों जे हाग्रा गेजेराव मानि थाखाय फैदों आरो जों बेयाव मा नागिरनो फैदों आरो मा लांफैदों, नङा होमबा? बे जाहैबाय जोंहा गगामुख हालामनि सिङाव थानाय, माने बे जयरामपुरनि माबासो गोलैयो दै। बे जाहैबाय फरेस्ट एरियानि जों गेजेराव दङ। बे फरेस्टनि हाग्रा सिं सिं जोङो दायो थांसिगोन। एकदम बिराद गिदिर एरिया आरो। खिन्थु दासान्नैसो मा जाहैबाय, बेखौहाय बे हाग्राखौहाय बेयाव बिराद मोजां मोजां दंफां दंमोन, बिनि दंफांफोरखौहाय बे जियादल दैमा होननाया बिराद माने लांबाय आरोखि। जायखिजाया जोङो माने बिराद बुरजामोन दंफाङा। ओमफ्राय माने दैयाबो ओरैबायदि गिदिर जायो, खिन्थु मेसेङावथ' नों दैखौनो नुवा, खिन्थु माबा हिसाबैबाथ' दैलाङावथाय ओरैबायदि दैया जाखायो आरोखि। जोङो आं लास्टआव बुंगासिनो आरोखि जों मानो फैदोंमोन आरो बे खामानिया जोंनि थाखाय साक्सेसफुल जागोन ना जाया आरो माने जों साननाय बायदि जाफुङो ना जाफुङा बेखौ एसे दिन्थिलांसै। मा होनो, जागोन जाया खामानिया, जागोन जाया? आरो सासेया हनै माबायदि गनखौ फाख्रमाव एथेबलायदों। सोर मा नागिरदों गावसोरसो मिथिसिगौ। आरो मेंबाय सासेया दंफां सिंबा माने साथा हमनायखौनो गारा। मानसि माबा बोरैबा जखर बायदिसो नुबाय आङो लंपेन्टखौ नायरा बेनिखौ माबायदि। थाबाय थाबाय गोलोमजोब्बाय आंखौहाय, दंफां सिंबाबो बार होननायानो गैया। बे मोनसे खोथा आं बुंनि दै, बेयाव जाहैबाय मा, जोङो बिराद गोजान थाबायबाय, लावथि लादों नै ओरैजाय इसोर आंनि उनावहाय नुदोंना। दा जाहैबाय लावथिखौ जोङो मोनफा मोनफा लादों आरोखि, हाग्रा गेजेराव हाबनाय नालाय लावथिखौथ' लाखानांगोन जोङो, लावथि लायाबाथ' जानाय नङा। ओमफ्राय जोङो दायो 5 किल'मिटार जाबाय थाबायनाया, खिन्थु दायो आं जेबो बुंथ'ला, जायखिजाया जों थाबायगासिनोसो नालाय लास्टआवसो बुंनोसै आङो, गासिखौबो एसे दिन्थिनोसै लास्टआवहाय। दा माने थाबायनाया फोरसा फोरसि थाबायदों नालाय गन थुयै थुयै एसे एसे एसे। ओइ नै नै माबा सिं सिङावसो बेरमारदों नै। ओंखार बबेनिफ्राय ओंखारबोखोलाय? अबेनि मानसि नोंसोरलाय? साउथ आफ्रिकानि नामा? नांथाबाय नै। मानबायबो। दुद्राबा फैलै। मानबायनाबो थांगोन आं होननाय बायदि नांथाबाय नै बिखुङाव। हु लावथि लाबोथारदों माथो। फै फै फैफिनबाय दानाबा, मेंबाय गोलोमजोब्बाय। एबार दिन्थिनोसै जोङो बबाव मा लायदोंमोन आरो मा मोनखो। बेथ' जाला। आथिङानो आथिं सुरनो हाला, आथिंखौनो माने हरनो ना सुरनो होनना बुङो। मेंबाय हनै जाला। बोरमा खाथियालाय आंबो नै सेस गोलोमजोब्बाय। जोङो खैयाव 1 घन्टा थाबायबाय, 1 घन्टा जोङो सिखार खालामबाय। बे सिखाराव जों मा मोनखो आरो जोङो मा सिखार खालामफैदोंमोन, बे माने जाखोना जादिया, बेखौ एबार आं एसे दिन्थिनोसैलाय। जोंना फैनाया सिखारा मनायानो मनासेबो जादिया, मा जाखोसै बेलाय? जों फैदोंमोन बेलेग सिखाराव, गैया मोनासै। दा माने मोनैनि थाखाय जों मा जाहैबाय, नै मनायाव माबा गोथां गोथां बिलाइ। नोंसोर जागोन जाया नैबे बिलाइखौहाय? मोखोना बायदि दै बियो, खिन्थु जायफ्रा माने भिटामिना बारा, माने थैनि ब्लाड सार्कोला बारा जाय, खारनाया बारा, बे बिलाइखौ जानांगौनो। अब्ला माने मा जाहैबाय, नरमेलाव फैलायनो आरोखि। जों फैदोंमोन माने मा जाहैबाय, मैखुन नागिरनो होननानै। गैया, मैखुना मोनदोंमोन, खिन्थु माने जों फैनाया लेट जाबाय जानांगौ। सोरबा सोरबा मेंबाय। नै ओरैजाय नै सासेया थाइबेंखौ लेमबाय, थाइबेंखौ जानानै ब्लद थांनोसै। जानो हासिगोन दाना, जाबाय नालाय। मा जाहैबाय दोङो, लास्ट इन्दिंआवहाय माने जोङो जायखौ टारगेट लाना फैदोंमोन ना, बे जाफुङासै। थेवब्लाबो जोङो दायो मा खालामबाय, एसे जोङो जिरायनोसै दै। आं वाव जिरायनानै माखासे बुंनोसै। जों मा जाहैबाय ना, जों माने हाजो खाथिनि मानसि नालाय, माने जोङो माने जाला माला बुस्थुखौ जों जाया। बेखायनो जोङो हाग्रा बारियाव फैयो। हाग्रा बारियाव फैनानै जोङो हाग्रानि मैगं नागिरनानै जों बेफोरबायदिनो जायो। दिनैहाय आङो नोंथांमोननो नैबेखौनो दिन्थिबाय जे जोङो मानि थाखाय बेयाव फैदोंमोन। जोङो ज'नो जोङो फैदोंमोन गासै साब्रै आरो साबा। जोङो जायो नैखौ जागोनसै आं। मोजां। आं बुंनाय बेनो दै, जों माने मा जाहैबाय, हाजो खाथिनि नालाय, जों माने जाला माला बुस्थु जाया। जों माने हाग्रा बारियाव फैयो, हाग्रानि बिजौ बा बिदिनो बायदिसिना मैगं जों नागिरनानै सम सम जायो आरोखि। थिग बिदिनो जों दिनै फैदोंमोन। फैनायाव माने जोङो मेन टारगेटआ जादों माने मैखुनखौ लानानै जों फैदोंमोन आरोना। खिन्थु मैखुनखौ एसे मोनबाय, आं एसे दिन्थियासै। ओमफ्राय जोङो बेजों लोगोसेनो लाबाय खिफि बेन्दों, जों लाबाय खिफि बेन्दोंजों लोगोसे थाखम ना फाखम मोनो, बेखौबो लाबाय आरो दिंखिया लाबाय एसे, थास' बिथ'रि लाबाय, ओमफ्राय थास' आथिंबो एसे लाबाय। जायखिजाया जोङो दायो बेरखांबाय दायो। ओमफ्राय नै थाइबें एसे लाबोदोंमोन, बेखौनो जानानै जोङो दायो न' फारसे थांफिनसै। नोंथांमोना माबायदि मोनो भिडिअखौ नायनानै आरो दिन्थिहरदो। आरो सोरफ्रा बेफोरबायदि ज' ज' थांनानै हाग्रा बारियाव हाग्रानि मैगं खानानै लानानै जाफैयो, सोरबाफ्रा जुदि थाङोबा कमेन्ट बक्सआव मोजाङै लिरना हरबानो जाबाय, जाहाथे आंबो मिथियो आरोखि नोंथांमोनाबो जे बिदि जायो होननानै।